गुगोलाव गोबां मानसिफोरा देग्लाय जइन जानो हागौ जों मिथिया सोर जोंनि नखरनि जाथि खुरमाफोरनिफ्राय आनजादाव गोग्लैनो हागौ बेनिखायनो जोंनि टपिकआ जाबाय वाट्स एन्ड प्रे सिरिमानानै था आरो आरज खालामफ्लाय मा बिथिंनिफ्राय बबे बिथिंनिफ्राय फैगोन जोङो फात्ता मोननाय नङा सिरिमानानै थायाब्ला मानोना जोंनो दिनै गोबां मोनदांनायखौ जोङो हास्थायो आङो सिगांनि सेमिनार प्रग्रामफ्राव बुंनानै थांखाबाय रावनिफ्रायबो जेबो दालोबै बे मुगायावहाय रावनिफ्रायबो थाइसेबो जेबो दालोबै मावनानै जा गाव खस्थ' खालामनानै जा नङाब्ला देग्लायनिफ्राय मासाव 1 लाखसो खामायनायनि बोलो नांनाय नङा देग्लायनिफ्राय खालमासिनिफ्राय बेबादिबो स्कप दङ Satan has already arranged this सेताना बेखौ दिनै बानायखाबाय फर्म मोनसेल' फिलआप खालामनांगौ गोबाङा मिथिबायगोन मा जागोन सिगांनि